खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ फैगौ 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। सेबाया 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ दिनै फोसावनानै होबाय। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा फैगौ 14 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 4 मार्चआव जोबगोन आरो प्रेक्टिकल आनजादा 2 आरो 3 फेब्रुवारियाव जागोन। दिनै बनसुननि बिटिआरआव बन्द फोसावनाया चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्थिपुरजों लोगोसे दाब दाब जायगाफोराव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। फुंनि समनिफ्रायनो गला खेवनो फैनाय गला बिगोमाफोरा गलानि थाला खेवालासिनो दरखं मोखाङाव जिरायना थानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे हान्थामेलानि थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा गोबां गारि मटरफोरखौ सारियाव थुबुर दोनथुमनायखौ नुनो मोन्दों। बन्द फोसावनायखौ लानानै गलादार आरो मटर सालायना जाग्रा एबा नखर खुंग्रा सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि गेजेरावनो बबेबा गलाखौ खुला, बबेबा गलाखौ बन्द आरो बबेबा मटरखौ खारनाय, बबेबा मटरखौ दोनथ'नायखौ नुनो मोन्दों। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया दिनै थामथि सान। दिनै थामथि सानावबो मोननै हादरनि गेजेराव दावहाया सोलिगासिनो। पेलेस्टाइननि हामास उदखारि हानजाया इजराइलाव हाबनानै गाग्लोबनानै इजराइलनि माखासे नोगोरारि आरो फायखिफोरखौ लांखारनाय आरो इजराइलखौ 5000निबो बारा रकेटजों गाग्लोबनायनि उनाव इजराइलआ बेनि फिनजाथाय महरै पेलेस्टाइननि माखासे नोगोरमाफोरखौ थांखिनानै एयार स्ट्राइक खालामनाया मैयानिफ्रायनो सोलिगासिनो। बे दावहायाव मोन्नैबो हादरनि गोबां नोगोरारिफोरा जिउ गोमानांगासिनो आरो गोबां जखमबो जागासिनो। बबे हादरनि साबेसे सुबुङा जिउ गोमाखो आरो जखम जाखो दासिमबो रोखा बुंथ'नो हाया, मानोना दावहाया सोलिगासिनो। गणेश कछारीनि बेरफ्रुसार बिबुंथि। दिनै UPPLनि सरकार गैया। बर्तमान सरकार सोलिगासिनो मिसलिया सरकार, प्रमद बर' सरकार। नंखाय बाथ्रा बुंनानै 75,000 रां होगोन होनना 10,000 रां होग्रा। जेबो जौगाथाय गैया। मेडिकेल गंसेबो बानायनो हायाखै जोंनि ओनसोलाव, लामा मोनसेबो बानायनो हायाखै, दालां बानायनो हायाखै, कमिउनिटि हल बानायनो हायाखै, जेबोआनो गैया जोंनि ओनसोलाव। रायजोनो जेसेबां खोथा होदोंमोन गासिबो नंखाय। नखर नखर साख्रि होनाय खोथाया नंखाय। बिटिसिआव जेसेबां गोहो दंमोन मोन 40 बिफाननि गेजेराव मोन 14खौ डिसिनि आखायाव गथायना होबाय। बिटिआर सोदोबा काल्पनिक सोदोब होनना गणेश कछारी बिथाङा गोख्रों बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।